खुलुमबाय जेएन बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि सोद्रोमाफोरा बोरायदोंब्लाबो बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनो थियारि जादों। सिगां समाव हारिनि थाखाय खामानि मावबोनायनि उनाव बैसो बाबेनलांदोंब्लाबो बर' हारिनि अलखदखौ नुनानै खौसे जादों एक्स भलन्टियार फर्सनि सोद्रोमाफोरा। आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनो जानजि खाफ्रादों एक्स भलन्टियार फर्सनि सोद्रोमाफोरा। थांनाय बोसोर 2022नि 18 दिसेम्बराव मिरु आफादखौ दाफुंनायनि उनाव मैया अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि बिबानगिरिफोरा समायखिरा लाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव दानसोरां क्लाबआव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों गोदानै बिबान मोननाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशननि आफादगिरि दलिन कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि सिन्टु बसुमतारीजों लोगोसे गासै बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफोरखौ हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानानै समायखिरा लाहोयो थुनलाइगिरि डक्टर मंगल सिं हाज'वारिया। उदालगुरियाव XNDP-नि मोनसे सुबुं गौमा सिखावनाय हाबाफारि। थांनाय सानखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नलबारिनि गेलेग्रा फोथाराव XNDP-फोरा मोनसे सुबुं गौमा सिखावनाय हाबाफारि लानाय जायो। उदालगुरि जिल्लानि XNDP-नि नेहाथारि बि बानसावग्राया बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। रन्जन दैमारिया NDP-नि सासे गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआरनि सिगनेटारि। बेजोंनो लोगोसे गोबां NDP-फोरा जोबथेसालियाव दङ। बिथांमोना सुक्तिनि उनावबो दासिमबो जेलनिफ्राय गवाखै, जायनि थाखाय बर' हारिनि गेजेराव दिनै दुखुनांथाव जारिमिना जानानै फैबाय। आरो लोगोसे बुंबावो, बुहुमाव बेबायदि जारिमिन गैयादि सुक्ति खालामनायनि उनाव सिगनेटारिया जोबथेसालियाव थानांनाय। बेनि थाखायनो NDP-नि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय गासै NDP-फोरखौ उदां खालामनो थाखाय बे सुबुं गौमा होसिख्रावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। अल BTC कन्ट्रेक्टर एस'सिएशननि आफादगिरि बिक्रम दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों बुंदों, बड'लेण्ड होनो हाया होननानै लिरनाय गैया। बड'लेण्ड नागिरनायनि लामाया अख्रां आरो मंगल ग्रह बायदि गोजौ नङा। दिल्ली आरो स्टेटआव रायज्लायनायनि गेजेरजों बानायनानै लानांगोन। मोनैनि दुखुआ जेसेबां, मोननायनिफ्राय गोमाजानायनि दुखुआ बांसिन। दासान्दि बिटिआर हालामाव सोलिबाय थानाय राजखान्थियारि थासारि बियाब दाफामफिननायाव क'क्राझार लकसभा बियाबखौ आनरिजार्भ खालामनो थांखि लानायखौ बोखारनानै लाफिननांगौनि थाखाय दिल्ली आरो स्टेटजों सावरायनो थाखाय बर'नि गासै राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों बिथां बिक्रम दैमारिया। सनितपुर जिल्लायाव मोनसे गिथावना जाथाय। बे जाथायाव सासे उन्दै हिनजावसानि आखाइ फारसेया जदों आरो मेगना खहा जादों। जाथायाव गाज्रि जोखोम मोननाय उन्दै हिनजावसानि मुंखौ रश्मि बसुमतारी होननानै मिथिनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला थांनाय सानखालि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 2 नं बान्दोगुरि गामिनि पदक बसुमतारीनि फिसाज्ला हुकुलु बसुमतारीया भालुकपुं स्टेशननिफ्राय जेबो मिथियाजासे मोनसे प्लास्टिकखौ न'आव लानानै थाङो। बेनि उनाव प्लास्टिकआव थानाय बेसादखौ माबा मोनसे साननानै हुकुलुनि असे बिनानाव रश्मि बसुमतारीया खेवनाय लोगो लोगोनो बेफ्रुयो आरो हिनजावसानि आखाइ फारसेया जयो आरो मेगनाबो थाइसे गाज्रि जायो होननानै फोरमायदों। जाथायाव जोखोम मोननाय रश्मि बसुमतारीखौ गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादोंब्लाबो नाथाय देहानि हालोदा दासिम गोब्राब होननानै फोरमायदों। गुबुन फारसेथिं बे जाथायखौ सनितपुर जिल्ला एबसुआ गोख्रों रावजों सोंखारिनानै दायनिगिरिखौ थाबैनो हमनो दाबि खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर, जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।